Jotono pungkaham chini joto tiprasa lukurokno khaksang mate hamza pungya pharo जों मिया chini bubagrani songsajak kaisa rajnaitik platform chini tipra motha party bwswkangni 12 tarik ADC chongmari no rwksawi miya chini ADC amchai ni lukurokni future ni kogno wansugui bubagra chini je candidate chongmani chini joto candidates rokno ang congratulations janago khaksangma te hamjak mung yapharo norok bubagra ni je dagamani samung abno norok khari tangano chini tipra sarok ni future ni kogno wansugui norok samung khlayano 28 jona chini tipra motha party ni je candidate chongjakha abo bebagno chini bubagra ni choice hege bubagra ni saijak chini adong Tripura kwbangma chini warriors bubagra na hamjaknai bubagra ni bagui sal thgiyawi sal brum brum no samung khlai tongnai mohai leader kwbangma tongo chini bubagra ni logiwo phiaba seatle joto 28 ta seba chini bubagra hiniba sabno ticket rinai sabno riya abo bobo jotono rina musukjago judino 1000 ta seat tongka bo 1000 ta fan ri khamung haisi kai chini bubagra je asuk democracy babe jotono kok sawi jotoni khano supungnani bo musungjago haifano seatle joto 28 ta seba 28 jonani bumung bubagrani je wansuk tuino abo khlaijaka ke bubagrano to khulumung yapharo bubagra nang tongmani bagino chini tipra sarok tini unsuk jara gawo sokpaikha thinango tebu kuchuk sakao sogine asa khayo जों त्रिपुरानि joto lukurokno chini tipra mothani ngui ang khaksangma te hamjakmung yapharhoro norokni wansukmani moteno norokni samani moteno bubagra kuno rajnaitik bodol bai alliance thanglia karon chini thinangni kogno wansugui chini bwsabutui busukni kogno wansugui no bubagra keu bai alliance thanglia kaitabuk 12 tarik norokni ashirwad norokni hamari chini bubagrani yapri krak khlainai abo जों jotono saiman haini bagui joto lukurokno khulumui koijao wansugui bujiui जों 12 tariko vote mari lainai gণতন্ত্রনি raidao ba जों vote ni bisingtino जों dopa hamkrai ma khainai kuno khaina kri जों baidyo karon Tripura rajtantro kri जों abo jotono saiman 184 jona raja chai thangka chini tipra sarokno rule khailangka amsuk bosor chini tipra sabo जों rule khainani rungo abono proman abo itihas sao laibuma sao Tripurani ke aboni bagui जों tipra sarok bo thinango teisho o Tripura ho जों chini bubagrani bisingtin जों rule khaimannai abo जों saiman kintu kwbangma lukurok ticket mayangui bodol slaimani rok जों nukjago gai bubagra khas hajago omohairok nukha kai je chini warriors rok chini dofani bagui samung khlainai leaders rok jodi omohaikhe bubagra no yakari thangka ke bobo khas hajago kintu amubai effect to kunu ngya chini lukurok jotono saimano je amubai kunu effect ngya phano je borno leaders namka bubagra o leaders rok tini jodi omohaikhe bubagra no yakari jatiyo rajnaitik bodolo bahar ka hangke abo chini tipra sarokni thinangni bagui abo kaham ngui manja abo जों jotono saiman Ngay kwbangma borok rok
माने जोंनो फुन खायका तांगे लोकेल कैंडिडेट रिया लोकेल कैंडिडेट है काहाम जों लोकेल कैंडिडेट बुरी नायका बुबाग्रा 2021 नि सिमी गोबां मा लोकेल कैंडिडेट तिनि तिप्रा मथाया करै गुबुननि राजनैतिक बदल थाङै दङबो जों नुखाबले के लोकेलिया आबो इम्पोर्टेन्ट जा इम्पोर्टेन्ट हकै सिनि थिनांनो जों बाहायकै क्राक खायना रगनाय सिनि लाइबु मनो जों बाहायकै क्राक खायना रगनाय आमसे सिनि वानसुक मंगना नांनाय के जे बररकनो तिनि बुबाग्रा टिकेट रिखा आमु बाय जे टिकेट माया ngै थानाय बरो बखा कोइनानि को गया बखा थैनानि को गया कारण बुबाग्रा जे बाबे वानसुगै सामुं खायतंगो आबो सिनि लुकरक बुजिना नांगो गे सिनि लुकरक যথেষ্ট बुजु যথेষ্ট बुबाग्रानि लग युसुं जतन साइमानो लिडार खरसा खरने आयां उयां नायनो बाक्सा रां पैसा नांजागो फेमिलिओ बाक्सा पावर नांगो टिकेट नांगो माबाय गोबां राजनीति बदल लग थांलायनाय फ्यूचरबो थानाय थिनांगो बतेबो थांनाय नि जों खोनावै दङ थांदों जों कुनु मुजागिया बुबाग्राबो कुनु मुजागिया इफेक्ट पार्टीबो कुनु दिन कलाया किन्तु बखा खामजागो ता जेनि बुबाग्रा खा खामजागो जे अम हायकै दफानि बागै साम खायना हिनि जेनि बुबाग्रा गोबां मानलुकरनो टिकेट खा ईएम खा एमडीसी खा के एमएलए जों तिनि मिनिस्टार जा किन्तु अमो पद रक अब बेबाग न टेम्पोरारी से इवेन जों अ संसार जतो से टेम्पोरारी हाइफानो सिनि अ संसार जतो दफानि न बरक निजिनि हाव निजि रुल खायनानि मुचु किन्तु जों तिनि निजिनि हाव तंगिनो जों निजिनि रुल करिखा मानो जों फिरगुइतुबना बागैसे सिनि बुबाग्रा सिनि सामो फाइजा अजराव जों जतो तिप्रासारक थानसाके बुबाग्राना लगिरि थाय जेसा राजनीतिक बदलफान खायतंग्रा थुं तामो कांग्रेस तामो सीपीएम तामो बीजेपी तामो गोबां राजनीतिक बदल तंगै दं मानो किन्तु ताबुक जों राजनीतिनो तोरजागनानि जराया ताबुक जों दफानो सिनि बुसाबुतिरनि भबिष्यतनि कग्नो तोरजागनानि जरासि गाय जों नुका जरा टिकेट मायानि बिसिंरगो गोबां बखारो दुख नांजाखा किन्तु आं तिनि लाइभो नरनि बेसेकांगो सानानि मुचुंगो बेलेके प्राउड दंगो जे चिनि बरम गोनां राजेश त्रिपुरा चिनि बरम गोनां सुहेल देव बर्मा नायदि बरक मिया हरो लाइभ खाई माने बरक शाखा बरक अमनो प्रमाण खायका जे राजनीतिनि पोस्ट कतरिया राजनीतिओ मंत्री एम एमएलए कतरिया मिया बुबाग्रा बरक खरनि रानिंग एम ने एडिसी नि जों मंत्री न हिमानो रानिंग मंत्री न ड्रप रिवि कयेकजन बरक न चान्स रिखा बुबाग्रा किन्तु अमु बायते चिनि बरम गोनां राजेश त्रिपुरा बाय बरम गोनां सुहेल देव बर्मा आं बायते बनि बखा खामनानि को गया सराबसानि बागै किसिसा जतन कायसा मंत्री पद तमा बा किसिसानि बागै हयतो खाव दुख नांमानो किन्तु जों 2-1 घन्टानि परेखाने जों नुखा बरंनि रिएक्शन ससियेल मीडिया नि बिसिंते मियान नुखा आंबो नुखा माने जेबाबे बरक निजि बायथांनो बुबाग्रानो लगिरिनानि हिनि सावि दङ गावमनो जों बरंनि आरो जोंनि सोलोंथाइ गोबां दङ जिनि जारा सिख्ला रक जारा चाक्रा रक जतनो सोलोंथाइ खालायो बरक चेराय उंगै मानो बरक हयतो तागु बेचेलर बरक बरनि थानि जों सोलोंथाइ जे तिनि बरक टिकेट माया उंखानो मंत्री दंतै टिकेट माया उंखानो बरक बुबाग्रानो खिबिया दफानि बागै सामुं खायनाय थिनांगोबो आगिबो बुबाग्रा बायन दङ तावबो दङ लबो दंनाय इनि बरक ससियेल मीडियाव सामानै आबो नुगै आंबो माने सागनि बुखुमो रकसे बसाय थांबायसिउ माने आसके माने खाकवार आसके सिनि सिख्ला रक आसके बुबाग्रानो हामजागो आबुनि बागै माने बरक खरबिनो तो आं माने हर फुन मा खायका के बरनो माने हामबायबो मा याफारका माने आमति हाय लीडर जों नांगौ बुबाग्राबो बेलायखिनो माने उफ बरनो नुगै बेलायखिनो खा माने खामजाका के थिनांगो ताम्बा थिनांतो पुस्ट याबले थिनांतो चिनि बसाबुतै चिनि तिप्रानि तिप्रासारकनि अ हानि मालिकरनि भबिष्यत न तुइसे
जों तो वानसुगै सामु खाय दङ kai जों दिनै सुहेल ते राजेश no सारा त्रिपुरानि लुकुरक no दिनै नुबायखा जे पुस्ट कतर या पुस्ट no torjagia जों दफानो torjak mani जों borokni bisingtwi जों नुबाय बानखा ke borok no ani inge ang khabai mane ekdom pura bokha bisingni bokha kuthungni hoite ang borok no belai belai ke hambai mario je noroni kha amsikai kuar norno asikai bubagra no समai रिजा खाइकै तिनी सामुं खाइ त मनि बागे नरक ताबो थानसा खाइ सामुं खाइनानि मुचुं जागो गे जारा जारा टिकेट माननाय नरक सामुं खाइदिनो या जारा माया ngै खा ओ दुख नां तंनाय नरक नबो आं कयनानि मुचुंगो कारण पोस्ट ते टिकेट नि जे लिमिटेड ओनलि 28 टा गे ओ 28 टा बा सामनोबो बुबाग्रा हिना सग्रि मानजानाबा गे आबनो जों बुजि थाइखलायो जारा leaders जों जरा warriors ro je जों बुबाग्रानि बागैबो बुबाग्रानि बिसिङावबो आसुक पसिबल जा जे जतो बरकनो टिकेट एनानि सेम एसेम्बली अफ आमाहायनो जों तो फानो बुबाग्रानि लगी तंलाय जाव जरा टिकेट मायं थंपन गोबांमा लुकुरक गोबांमा लिडार्स रो सिनि warriors रो टिकेट आसा जाक तंमानि टिकेट मान्या ngै गोबांमा माने खाव दुख रं नांजागो काबलायो কিন্তু আবু স্রাবসান বাগিছে কিন্তু जों 2-3 ঘন্টা পরে খানি जों वानसुगो जे जों टिकेट मायानि बागै वानसुगै टिकेट मायानि बागै मुक्ति खिखलाय कुनु लाब करे जों दफानि बागैसो जों मुक्ति मा खिखलायनाय सिनि बुबाग्रानि यापिरिनो राग खलायनानि बागै सामुं खायना बागैसो जों मुक्ति मा खिखलायनाय टिकेट माया बाय जों मुक्ति खिखलाय सिनि दफा हामिया माने हामनानि फाइसिं थांगिया आबु जों सायमान गाय आबनो जों सोलोंथाइ सिनि ताकु सुहेल ताकु राजेश जेबाबे जिनि दफानि बागै दिनै सामुं खायनानि बागै कमिटेड आमनि बागै जों बरनो जतो हाफारि जतो टिपारा सारनो जों बरनो हामबाय रिलायनो जे अमाहायकै बिसकांनि सालबते बुबाग्रान बागै सामुं तांनाय हिनि सानाय रगनो एते बाबायसिदिगे जों नुगो जे टिकेट माया हिनि जों गुबुननि राजनीतिक बदलो बाहारमाननि नुगो जों नुगो तो हयतो फाइनान्सियालो तेबो आमति इंगै फानो मानो किन्तु आमु बाय सिनि बुबाग्रानि यापरि हेलेंग्ला खायसे शुधु हयतो बिनि खाव कष्ट नाङै मानो दुख नाङै मानो जे आंगासो वारियर्स काहाम लिडार्स नांबाय मानि तिनि पावार हैकेबा पोजिशन मानै साक तरजागै थांबाय क्या गै बुबाग्रानो पात्ता रेलिया अमाहायरो गै बो किजा दुख नांजागो आइबेना दुख नांजामाबो सालसा सानै गाबो किन्तु आबो रिकभारि ngै थां गिसं तिनि नुखा तिनि तो 25 तारिख लास्ट डेट जतो जरा सिनि तिप्रा मथानि टिकेट माननाय रक नरक तिनि लास्ट डेट बा गाहाम ग्रंखाय नमिनेशन पेपर सबमिट खायलायदि बुबाग्रानि याप्रि तेबो राखनानि दिगि थाङै दङ आं मनो कयनानि मुचुंगो आपिल खायनानि मुचुंगो त्रिपुरा हानि जतो त्रिपुरा सालुकुरकनो अ हानि मालिक रकनो नरक वानसुगै बुजिउइ सुजिउइ ताक्लायनि चौमारियो बुत्रिदि कारण ओ जागाव शुधु राजनीतिकनि बिषयया ओ जागाव शुधु पलिटिक्स खायनानि कगिया जों ओ जागाव जों स्राय नुजागो जिनि अ दफा बाहायकै हामनानि बाहायकै मोथांजागनानि आदिगिनबो जों मा वानसुकथाय कैते कैसा पॉइंट आं नरनो एड खाय सानान मुचुंगो तिनि लाइव जेहेतु मु बरक गोबांमा नाय दङबा चिनि बुबाग्रानि वानसुकमा कुथु वानसुकमानि बो वानसुगो अहानि मालिक जों अहानि ओरिजिनल टिप्रासा जों गुंथाय बारारो अहानि मालिक के अहानि मालिक उफानो दाबुबो चिनि थानि जरा चिनि कामियो तंनायराव 6 शेड्यूल एरिया तंनायराव बरकनि थानि चिनि कायसा प्रमाण पत्र चिन थानि क्रि ताम प्रमाण पत्र के चिं जे हाव तंगै दङ जे हाव जों तिनि नक तांजाक बारि खायजाक चिनि गोबांमा राबार बागान सेगुन बागान अमहाय जागारक चिनि तिप्रासानि दङ किन्तु केवनि थानि जागानि जे पर्चा एबा अ जागा जे आनि रेजिस्ट्रेशन खायजाक अब चिनि थानि चिनि तिप्रासारं थानि गरै कै आबनो सनाम रिनानि बागै चिनि अहानि मालिक अहानो अलॉटमेंट हैके जोंनो अहानि कायसा लाइबुमा सनामनानि बागै अहानि मालिक सनामनानि बागै न बुबाग्रा चिनि तिप्रासारंनो कायसा प्रमाण पत्र फुंनानि बागै न बुबाग्रा कुथुके वानसुगै सेंट्रल गवर्नमेंट बाय चुक्ति खायै
chini tipra sarokno o hani malik sanamnani abo bini wansuk mung tongo obo kuno jati kuno dharmani keboni birudaya जों जे जागाव दं आ जागानो सिमिनो जोंनो एटलिस्ट सिनि सोनामनानि आमो फानो जों मा खायग्रानाय कारण साबले साइमानबा आगामी 70 বছর তে 70 বছর ইয়াগুলো जों मर्डान उंते जों चिनिति प्रासारनित कागज पत्र गरै गै जुदि सरकारि आप्रु बो सरकारबो फाइनो सावो फाइनो बो लिडार दंनो साबले साइमानबा ते 70 বছর परे आजराव जुदि चिनिति प्रासारकनि कामियाव फायै nini jagani nung to ono jaga nok tangi tongo tongma baloka aginin dadu song tongma nin babu song toka tabu nung tongo nini besabuti tongnai nini busuk tongnai nin thani kaisa jik proman potro to tong gai jing phunuk maya gai afru norok o hani borogia norok kubuni hani borok si ni norok bangladesh ni si fayu ini hinjak puru sini besabuti heko sini busuro afru jungno tamu wansugno abrokno jung wansuknani banta ga abrono kutuke wansuguino chini bubagra o hani malik rogno ha rinani abono hino land right o land right chung jese ka banango ke nung good democracy o hani odikar manani land right manani direct funding edisio manani abo thansa krikei chung kuno dino kari tu manja abon bagin bubagra thansa nang jago ge thansa hinpano jehetu democracy ba chung je borok kubang bono sason khayo gai bubagrani je wansukmani abo belekene kuthukhe wansukjak abono angtini norno srai ke masaka tekaisa tagrom di jing chini nogo bike gari auto kubang mano tongo amoni ke chinthani registration tong karon paikang kai abo transport department ni hoite registration ma khayo traffic bai romjanani kiri jagu ngai jing police rogoi manjaka kai chini bike ni kagos gari ni kagos sung phunu di nga ma phunu lai jau ge chin thani jehetu tong sung phunu gui mano ge je bike je gari je auto sung bai matro 20-25 বছর se tongo amoni bagi ke chin thani proman tongo potro tongo kintu je manai ha sung bai sara jibon tongui thangnai sung thima porebo chini bosabuti rok tongui thanai agi chini dadu song je nogo tongui tongka a nok thayono chini babu song bo tongka anok thenu chung bo tongkha tabu chung o hano yakar mani yakulo chini busabuti tongnai chini busabuti rokni pore chini busurok tongnai chini busurokni pore chini borarok tongnai ge a hani kai chini thani kaisa proman potro grei abo chung wansuknani nango ge chung o hani malik ti prasangai tini omhai jung jalo klaija je nijini hao tongino kaisa proman potro chin thani grei amo belekene dukho belekene wansuk jangnai ko kintu chung amrokno ke wasi important relaya chung sudu bike gari no se important relayo power politics no se rang puisa no se chung important relayo kintu je manai chung bai o sungsaro chung thamani yagulo phano chini besabuti busuro tongui thanai chini o ha no kai chung importance relaya chung abo nukjagoi tong pia jara fatar hastini fainai jara bangladesh desni rok fainai ta utirpura o tongui tongo borok ni thani ke chung saimano jotonino kagos potro khlaijak karon borok saimano hani busuk mulyo hani busuk value hani busuk dam abo borok hamkeno sawi mano karon borok bangladesh satok jamang yang india o ma phaike tangi hinke borokni aro ha bongni registration tonghanse borok khari oro busuk kosto kai ma tongkha ke abon bagi borok belekeno hano muljoriu borok tini o ha bongni yago kai o bongni je nok thai khajak tomani borok je kheto khai samaro bong je bari khai samaro aboni bongni thani jot toni thani no bongni kagos potro tongbayo sudu o hani malik sini thani kai sing krei ke amno sing bujinani nango sini bubagra abono wansuguino o hani busarokno faidi bancherina nangnai o hani busarokno thinango sung thimani yagulobo o hao sung kusung tongui thana nangnai o chiniti prasarok abono wansugni bubagra samu khaitung chiniti prasarok bolte sung joto 19 dofa tamo riang tamo chakma tamo jomatia tamo kaipeng tamo halam tamo koloi tamo molsom tamo deborma joto ti prasa thansa kai bachanani nango abo chini bubagra samu khlai tomani sung nukjagoi tong ga ojorao sung phadi
chini bubagrani je wansukmani abono जों wansuklayano गोबां borok ani live video naयै जों কয়েকটা comment nailene norok ni logi thuya sak logi tongnai Rupendra okay Rupendra belaiken hambai Debchandra Molsom Thigno sir hambai Debchandra Molsom Hampu Tiprasha 22 to 25 Tipramotha seat manai God bless you sir 2028 CM Bubagra yes Hampu Tiprasha nono belaiken hambai जों मा चाइटक लायनाय जुदि चिनि बुबाग्रानो जों चिफ मिनिस्टार सामनानै हिंखाय जों 2026 जों 22 to 25 टा सीट नांगौ आबो चिनि हाम्पुति प्रसा साका अबयशय नांगौ गाबोन बागै नरक जतनो जारा लाइभ नाय दंनाय नरकनो आं कन्यानि मुचुंगो सिनिति प्रसार जे गोबांमा राजनीति बदल खायनाय दं अधिकार दं खायनानि किन्तु हाय हिनपानो जों बरनो मा बुजक लायनाय जे आमति खाय सालायाखो चिनि थेनांनि बागै जों मा वानसुनाय गोबांमा बर गोबांमा एलिगेशन तुइमानो किन्तु चिनि बुबाग्रानि नाहारमु कायसानो तिप्रासानि मानथायो कुनु कम्प्रोमाइज गै आबो चिनि बुबाग्रा स्राय स्राय कै सावि खनारिखा उसुखांनि बि लाइभबो जों नुखामो गैताबो खते कायसा आं जत लुकरनो अमन कयनानि मुचुंगो चिनि तिप्रामथा खायनाय वारियर्स रंबो आं मनो कयनानि मुचुंगो फायदि जों कुनु भाइलेन्सिया कुनु केबो बाय वालाय बुलाय तगलाय अमहाय दिगे जों थांयावै गोजां ततक खाय पिस खायै जों बोसोगांनि साल' सिनि दफानि बागै जों सावमा खायलायनाय केबो बाय कुनु वालायनानि नांया बेबा तिप्रा सारकनो बुबाग्रान लगै दङ जों इलेक्शन आबो जिदिनाय 100% जों जतनो सावि मानो हायनि बागैनो जों जत लुकरनो अमन कयनानि मुजुंगो जों थानसाखै सावमा खायनाय अटु रां रिजार्भ अटुनि बागै जारा जारा रां रिनाय रक अबশ্যই माननाय किन्तु दागो इलेक्शन मडेल कोड अफ कन्डाक्ट कुनु सरकारि सुबिदा रिनानि आबो सेपसा ब्रिमाया कारण इलेक्शन कोड अफ कन्डाक्ट हके जों जत बरकनो इभेन जों सरकारि गारि रकबो जों माकाया गाबो जतनो साइमानानि नांगौ गे इलेक्शननि परे अबশ্যই चिनि बुबाग्रा चिनि तिप्रासारनि बागै চিনি হানো বাদেব যার যেটা সরকারিভাবে সুবিধা মানো আমারও বেবাগনি রিনানি বাগै চাইতে গুইদङ गोबांमा बिल एडिसि हयते पास खायै गभर्नरनि थानि रहरजाक आबरक तुरु जतनो नाय जों नुखाबले चिनि बुबाग्रा तमा बागैनो तिनि बिसि इलेक्शननि बागै हाइकोर्ट केस खायका हाइकोर्ट जों जारिमालियान बागै सुप्रिम कोर्ट केस मायखायके बुबाग्रानि निजिनि बायथांनि रांखिबै बतिनि सुप्रिम कोर्ट केस खायमानि बागैनो तिनि एडिसिनि जे जेनेरेल इलेक्शन अब जराव मा खायका किन्तु बिलिस इलेक्शन 2016 उमासे आबुनि परे बिसि इलेक्शन खायजागलिया गावनि बागै बुबाग्रा चिनि तिप्रासारकनि जे कन्स्टिट्यूशनल राइट्स जे तंमानि कन्स्टिट्यूशन जों जे अधिकारी तंमानि आमुनि बागै चिनि बुबाग्रा फाइट खायमानि बागैनो तिनि एडिसि ini BC election मे मास नि बिसिं पाइरेदि नि सुप्रीम कोर्ट बाय साहरजाक इनके अबশ্যই मे नि बिसिङनो चिनि BC इलेक्शन बो खायजाक नाय गे अब बेबागनो क्रेडिट बुबाग्रानो जोंमारियो गे बुबाग्रानो तेशा हायनो हाय थैंक यू बुबाग्रा you have done so many things for our Triprasa so we the people of Tripura as a Triprasa we always with you बुबाग्रा हम लोग सब आपके साथ है आप चिंता मत कीजिए हम लोग जीतेगा जों जेसेबां कप्लायनाय आव जों सायमान दं कारण तिप्रासा 90% तिप्रासा चिनि बुबाग्रानि लगियो दङ गफायदि नरबो जतनो चांगरि खावै 16-17 दिन चिनि बुबाग्रानि कगनो जों पिलायदाय चिनि बुबाग्रानि बागै जों सुरिलायनाय जारा ख्रिस्टियान बरक चार्च जों मा सुरिलायनाय जारा हिन्दु मन्दिर थाङै जों बुबाग्रानि बागै मा खुलुमलायनाय जारा बुद्धिस्ट बरक बुद्ध मन्दिर थाङै चिनि बुबाग्रानि बागै जों मा खुलुमलायनाय कि जारा मुस्लिम बरकनि थाङै मस्जिद थाङै बरकबो खुलुमलायनाय बुबाग्रानि बागै कि अमाहाय
जों नुगुइ दङ दाबो गुबुननि दफा एकेबा चिनि वानजि दफा हिंजांनाय पर्यन्त बुबाग्रानो लगिरिनानि बागै रेडि इंलायजा कारण बरकबो साबिमानो त्रिपुरा हो बरक अर तंगैमा तंगैमानि अब टोटेलि चिनि त्रिपुरा सारकनि हामक्राय हेकेबा त्रिपुरा सारकनि सुबासु तंमा बागैनो बरकबो तिनि ओ जागाव तंनानि जागा मानफायके तंखा गै बाक्सा जरा बुजिनाय रक बरकबो जोंनो हेल्प खायनानि बागै रेडि के जरा बुजिया रक शुधु सेल्फिश निजिनि बायथांनि बागै सिङि वान सुंनाय बरकनि बिसिंबो गोबां मानो दङ के बरक सापर्ट खायापनो जरा बुजिनाय बरक सापर्ट खाय दङ শঙ্করশীল দাদা আপনার কথা বুঝতে বাংলা স্যার বাক্সা টিকেটनि बागै खा कयनाय रकनो तामो साना मुचुं नों इउबि त्रिपुरा आंबो ताइसिङावनो साइपेखा जरा टिकेट माया रक नरो कुनु तावानादि चिनि त्रिपुरा साबुनते केमो थांजानाय आमनो से वान सुदि इंकै चिनि ताकुक सुहेल ते ताकुक राजेशनि आमुतो नरो नुदों नुखना जेब्रो बोसोर बोखा कुवारखाय बुबाग्रानो लगिरि दं आशा खायो जरा टिकेट माननाय बरकबो खुशी जरा टिकेट माया बरकबो चिनि जरा टिकेट मानजारनि बागै सामुं खायनाय थानसानि बागै बुबाग्रानि याप्रिनो राग्रिना बागै अब आं 100% पयतो खलायो नरकनो फादि जों बोसगांनि 12 तारिख दाक्ति दाक्ति न फुंगो बाचावै चिनि बुबाग्रानि याप्रिनो राग्रिना बागै चिनि त्रिपुरा सदफानो मोथांनानि बागै चिनि बोसाबुतै बुसुरगनि भबिष्यतनि कगनो वानसुगै जों 10,000 20,000 रां बाय चिनि बोसाबुतै रगनि भबिष्यतनो फालैमाया आकगनो जों वानसुगलायै बोसगांनि सालो बुबाग्रानि चंजाक चिनि कैन्डिडेटरनो जों गोबां बुरबाय खोबलाय खलायै चिनि खरांनो केन्द्र सरकार तेबो सौरिवै चिनि त्रिपुरा सारकनि हामक्रायनि लामा जों सोनामलायनाय बे जतननो हामबाय जरा लाइभ नाय दंनाय आनि रांसाकनि माया गोनां ताखौ बुखौ अकरा चाक्रा रगनो खुलुमु याफार जों थानसा मा दंलायनाय थानसा दंगाखै जतन सम्भव जों जुदि डिवाइड एन्ड रुल खालायजाखांखै जों तेबो बिरमान माननानि दिगे थाङै दं गा आबनो बिरमान मानमां जों सेलेखा जों ते बिरमान माननानि मुचुंलिया कारण चिनि मानि क बरकनो पर्यन्त जों चिनि इंराजि बाय जों जेहेतु सुयो अमर पर्यन्त जोंनो रिजागे आंगै दङ आबनि बागै जों कुनु राजनैतिक दल बाय एलायन्स जोंलिया जों साइजुंनो एकेबारे इन्डिपेन्डेन्ट जों चिनि त्रिपुरा मथासिमिनो जों बाजालायखे दाबो टोटेलि लुकुरगनि थानि चिनि बुबाग्रा नि याप्रिनो बोसोग्रा ग्रिनानि अब टोटेलि नंनि थानि याफारजा गाय नंनि फान नंनि चुबाचु नंनि हामारि नंनि आशीर्वाद बेबाग बुबाग्रानि लगी दंखांखाय सालसा अ हाव हायनो हाय चिनि त्रिपुरासा जों रुल खायपिनाय जों बुबाग्रानो मुख्यमंत्री सामनानिखाय ओ 2026 नि एडिसि इलेक्शन एकेबारे एडिसि चंमारि ओ बेलायखानि इम्पोर्टेन्ट के फायदि जों जत पाल मिलिलायै बुबाग्रानो वाइसा जों जेसकेबन चीफ मिनिस्टर सनामै बोसकांगो चिनि ओ हानि मालिक जों सनामलायने ते ओ हानि अधिकार चिन्तानि सबायनाय गतिशा हायनो हाय बेलायखेनो हामबाय नरक जत आनि लाइफ नाय दंमानि बागै ओंखाय जे कमेन्ट खायनो तो खायकेनो जत शेयर खायबायदि जाते चिनि लुकुरकनि थानि आप टु ग्रासरुट लेभेल जरते चिनि ओ कक पिरमुरक सगैथों आबनो आं नरनो कयनाय शेयर खायै चिनि लुकुरकनो साइमानि बायदि गै जतनो तैसे हामबाय खुलुमबायके गाहाम ग्रों तंबायदि 12 तारिखनि बागै जतनो रेडि तंबायदि चिनि बुबाग्रानो याप्रि या राग्रिना बागै बुबाग्रा आयुग्लुकथुं आई लाभ यू बुबाग्रा